खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंसोरखौ गिबियाव गासैखौबो बरायना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। आं दिनैनि बे भिडिअखौ रुपनाथ ब्रह्मनि सोमोन्दै लानानै फैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। रुपनाथ ब्रह्म, गामि औवाबारि। बिथाङा क'क्राझार सहर साखाथियाव थानाय औवाबारि गामिनि गंसे धोनि नखरावहाय जोनोम मोन्दोंमोन। बिनि जोनोम मायथाइया 1902 मायथाइयावहाय जोनोम मोन्दोंमोन। बिफानि मुङा दजेन्द्र ब्रह्म, बिमानि मुङा सोदोमस्रि ब्रह्म। जोनोमनि अखाफोर 8 दाननि उनावनो बिनि बिमाया थैदोंमोन। उनाव बिमा बाथुल सन्तोश्रीयासो बेखौ खांनानै गिदिर गोलाव खालामो। सोलोंथाइ। रुपनाथ ब्रह्मखौ बिफाया गिबियाव न'आवनो सासे फोरोंगिरि लाखिनानै लेखा फोरोंनाय हाबाखौ जागायजेनदोंमोन। बेनि उनाव खाथिनि गुदि फरायसालियाव फरायहैयो। गुदि फरायसालिनि आनजादखौ उथ्रिनानै बियो 1913 मायथाइयाव धुबुरीयाव फरायहैयो। धुबुरी गोजौ फरायसालियाव फरायनायनिफ्राय 1920 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रियो आरो गुवाहाटी सहराव थानाय कटन कलेजाव फरायहैयो। कटन कलेजनिफ्राय बियो 1925 मायथाइयाव BA पास जायो। बेनि उनाव कलकाता मुलुगसोलोंसालियाव 1927 मायथाइयाव बियो ल' पास जायो। मख'जाथावदि रुपनाथ ब्रह्मआनो बर'नि गिबिसिन BA आरो आयेन पास जानाय सुबुं। आसाम एसेमब्लिनि बिसायख'थियाव देरहानानै 1937 मायथाइनिफ्राय 1967 मायथाइसिम MLA आरो उनावहाय मन्थ्रि जायो। लक सभा बिसायख'थियाव देरहानानै MP जायो। 1968 मायथाइयाव बियो रुंसारि जादोंमोन। रुपनाथ ब्रह्मआ बर' खन्थाइ रायथाइनि अनगायैबो बियो बांला, असमिया आरो इंराजियाव रायथाइ लिरदोंमोन। बेफोर जाबाय बर' कछारिज, बर' जातिर संक्षिप्त परिचय एसामिसाव लिरदों, बर' कछारी जातिर सम्बन्धे बेखौबो एसामिसाव लिरदों। रुपनाथ ब्रह्मआ बांलायावबो दोंनै खन्थाइ लिरदों। बे खन्थाइफोरा जाबाय मिलन संगीत आरो आहबान। रुपनाथ ब्रह्म बिथाङा 1919 मायथाइयाव दाजानाय बर' सात्र सन्मिलननि गाहाय नेहाथारि। आसाम संगीत नाटक एकाडेमि गायसनग्रानि मादाव रुपनाथ ब्रह्मआबो सासेमोन आरो ट्राइबेल लीगनिबो सोद्रोमामोन। बिनि नाजानायाव बर' हारिमु आफाद दिल्लीयाव जानाय 1952 नि गणतन्त्र सान खुंथायाव बर' हारिमुनि आयदाखौ दिन्थिनो हादोंमोन। खन्थाइ मेथाइखौ सुजुनानै सेबखांनो 1920 मायथाइनिफ्रायनो नाजानाय जादोंमोन। उनाव 1923 मायथाइयाव बिजाबखौ दिहुननायसै। रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैजों सुजुनाय खन्थाइ मेथाइखौ दख'रानि सेंग्रा जुथुमनाय आफादानो दिहुनो। 1923 आव दिहुनजानाय खन्थाइ मेथाइया बर'नि गिबिसिन दिहुनजानाय खन्थाइ बिजाब। खन्थाइ मेथाइफोरखौ मोननै बाहागोआव राननाय जादों, सेथियाव मेथाइ आरो नैथियाव खन्थाइ। खन्थाइ मेथाइयाव मेथाइनि फारियाव लिरगिरि महरै नुनो मोन्दों मदाराम ब्रह्म, रुपनाथ ब्रह्म, रतिराम ब्रह्म, सतीश बसुमतारी। आरो खन्थाइ फारियाव लिरगिरि महरै नुनो मोन्दों रुपनाथ ब्रह्म, मदाराम ब्रह्म, सुरेन्द्रनाथ ब्रह्म। खन्थाइ मेथाइ बिजाबाव थानाय मेथाइनि फारिफोरा जाबाय अनदो जोंखौबो आफा, आफा गोजों, आफा लावरि, आय' ददोरे माइनाव, आय' बिबार, आय' बिमा सोर जादों, इसोरनि नाम गोदै, इसोरनाव बिनाय, एरैनो दिन थाङा, जाखांदो बर'फोर, जा हाबाब, दायोथ' होनजाबोला, दा थाबायसै आफाफोर, फैदों फिफा दिनैसो, फैदों आफा, बर'नि खोथा बर'नि बाथ्रा, बुं बर'फोर, मोनहास'यै हौवा, लेखा गोरों, हाबाब जोंनि बर', हाबाब दिनैलाय, हाबाब धोरोम गैयै, हाबाब फंबाय गदाय, हाबाब थांनाया थांदों, हाबाब बिमा, हे धोरोम आफा। आरो खन्थाइ फारिफोरा जाबाय बिबार खानाय, आंनि खैना, लेखा रोंब्ला गुन्दा जाया, सोनाबनि बर', आवा फावा, सोरखौ नोंसोर मालाय नंदों, दानि बर' फिसा, सिखांदो। बेखिनियानोसै। बिथांनि आंनि खैना बर'नि गिबिसिन रमान्टिक खन्थाइ होनना थुनलाइगिरिफोरा बुङो आरो बिथाङा सासे मिस्टिक खन्थाइगिरि। बे सोंलुखौ मोजाङै नोजोर हो, बियो आसाम टेट 2019 आव फैनाय रुपनाथ ब्रह्मनि सोमोन्दै सोंजानाय कुइसन। सोंथिया सोंदों गाहायनि बबे दोंसे खन्थाइखौ रुपनाथ ब्रह्मआ बांला रावाव लिरदोंमोन? बे कुइसननि राइट एन्सारा मिलन संगीत। बे सोंलुखौबो मोजाङै नोजोर हो, बेबो रुपनाथ ब्रह्मनिनो सोंजानाय सोंलु।
बबे मायथाइयाव रुपनाथ ब्रह्मनि नाजानायाव बर' हारिमु आफादआ बर' हारिमुखौ गोदान दिल्लीयाव सुबुं सान एबा गणतन्त्र सान फालिनायाव दिन्थिफुंदोंमोन? अप्शनफोरा 1956, 1952, 1949, 1959। बे कुइसननि सोंनायनि फिनखौ कमेन्टआव लिरहर। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे भिडिअआव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।